udah aku cikin nggak yang lain Mineugra binanawa Hello लोगोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आं दा थांगासिनो आरो बर' बाजाराव आं दिनै बिउटि पार्लार दखान आंनि अपेनिं बानायनो नागिरदों आरो नोंथांमोना नायलांबाय थादो ओरैनो फिसा आरो दखाना सिम्पोलसो ओमफ्राय दा नै मोनफैनानै एसे साफा खालामबाय आरो एसे जगार खालामबाय फुजानि ओमफ्राय दखानाबो थिंनिसो आरोना बेखौ आङो एसे लासै लासै साजायलांनोसै आरो नोंथांमोना नायलांबाय थादो Belai jumlah apa? Belai jumlah deh. Salah buat temennya? Hah? Serga? Ada. Itu mayo boleh kan? Ayo juru ni dia tinggal. Baik gezo dengan. Itu suara ni ada yang apa? Thì ăn cái này à? Itu jauh pun asal. Sungguh tu. Itu. Kalau ini mentang. Udah aku cikin nggak yang lain Mineugra binanawa
आंनियाव मि So लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय उननि भिडिअ लोगो मोनफिनबावगोन जाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय बाय बाय